Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 official YouTube channel दा गोदान साख्रि Lakhimpur district थाखाय आरो बेयाव सोर हागोन बिनि सायाव आपडेट लाबोदों एन्ड बिनिफ्राय मेन इम्पर्टेन्ट आपडेटआ जाबाय नोंथांमोननि DHS एबा DME आन्डाराव दायो Gr.4 आरो Gr.3 सोलिबाय थानाय स' अनलाइन जायफ्रा प्रब्लेम मोनदोंमोन स' नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाना फैबाय दा फार्स्टआव जों नायगोन Lakhimpur जुडिसियेरि अफिसनिफ्राय पियन एन्ड चौकीदार साख्रि ओंखारदों जेराव जायफ्रा एलिजिबल जायो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन नाथाय मोनसे बाथ्रा स' बेयाव STफ्रा हानाय नङा जास्ट OBC MOBC दङब्ला स' नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बे जाबाय Gr.4 भेकेन्सि जुडिशियेल अफिसाव स' नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन बेयाव नायनो हागोन दा जों बिदिब्ला जायफ्रानोखि Gr.3 आरो Gr.4 आव मावनो नेगासिनो दङ एबा एप्लाइ खालामनो नेगासिनो दङ नाथाय हायाखैमोन DHSनि आन्डाराव नोंथांमोना खालामनो हासिगोन दा नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन बेखौहाय स्टेन्डार्ड फर्मावसो फिलआप खालामनानै हरनांगोन बेनो जाबाय सानैल' भेकेन्सि दंखायो Lakhimpurआव पियन एन्ड चौकीदाराव आरो बे पस्टआ OBC MOBC नि थाखाय आरो जायफ्रा SC नोंथांमोनाबो बे पस्टआव एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन एप्लाइखौ नोंथांमोना अफलाइन खालामनांगोन स्टेन्डार्ड फर्माव फिलआप खालामनानै गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ टेस्ट होनानै नोंथांमोना स्पिड पस्ट एबा बाय पस्ट नोंथांमोना हैनो हागोन नङाबा डाइरेक्ट थांनानै जुडिशियेल अफिसावबो थांनानै नोंथांमोना हैनो हागोन क्लास 8 पासनिफ्राय HS पाससिमल' बे पस्टआव एलिजिबल जागोन स' दानिया फैबाय जोंहा DMEनि आन्डाराव दा गोबां नेगासिनो दङ एप्लाइ खालामनो दा लोगोफोर बेकग्राउन्ड साउन्डआव एसे आलदा खोनानो हागौ मानोना आङो क'क्राझाराव दङ स' बिनिखायनो रुमाव गैया एसे आलदा खोनानो हागौ देन बिनिफ्राय Gr.3 आरो Gr.4 आव जायफ्रा नेगासिनो दङमोन एप्लाइ खालामनो हायाखैमोन लिंकआ बिजि जादोंमोन ना दा बेनि लास्ट डेटआ बारायबाय बे एप्लाइ नोंथांमोना थुनाय लोगो लोगोनो बेयाव दसे नेहोगोन एन्ड बेनिफ्राय लिंकआ गेवगोन नै स' बिनिफ्राय नोंथांमोना निउआव थुबानो जाबाय रेजिस्टारावहाय एन्ड थुनाय लोगो लोगो रेजिस्टार खालामनानै अनलाइन एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन नाथाय लोगोफोर बेयाव 24 होदोंमोन नाथाय बारायनानै 28 जाबाय स' नोंथांमोना 28 फेब्रुवारिसिम बेयाव नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन स' बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जामा थाबैनो जागोन बे एग्जामा मार्चनि लास्ट उइक नङाब्ला एप्रिलाव जागोन एन्ड बेनिफ्राय थाबनो साख्रि मोनगोन 10 मेनि सिगां नोंथांमोननोहाय साख्रि होगोन होनना बुंदों जेला स' नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामदो Gr.3 आरो Gr.4 आव आरो बेनि सायाव भिडिअ नायखैब्ला स' नोंथांमोना डिसक्रिपसनाव नायबानो जाबाय माबोरै एप्लाइ खालामो स' नोंथांमोना मोननो हागोन देन बेनिफ्राय लेटेस्ट आपडेट थाबैनो लाना फैगोन जेब्ला टाइम मोनो दासान्दि जोबोर बिजि दङ स' बेखायनो नोंथांमोना दसे नेथ'दो एन्ड जेब्ला गोदान आपडेट फैयो आं नोंथांमोननो लाना फैगोन